हारिमु आयदायाथ' जोंहा बेहाय गोबां दङ। जोङो 28 जानुवारि ओमफ्राय 30, 31 बे सानथामाव जोंहा मोसालायनाय बादायलायनाय दङ। बेनि बान्थाफोरखौ नोंथांमोना माबायदि होनो नाजादों? बान्थाया जाबाय गिबि बान्थाया जाबाय 10,000 रां आरो नैथि बान्थाया जाबाय 7,000 रां आरो थामथिया जाबाय 5,000 रां। गोबां बादायलायगिरिफोरा नोंथांमोननियाव सुलाद लाहरनोबा नोंथांमोना बिथांमोननि फोनांजाब राहाखौ माबायदि होनो नाजादों? दासिम सुलाद लागासिनो लानायाथ' नाम्बार मोननायफोरा दा बे जाय बिथांमोना मोनाखै नैबे आंनि नाम्बाराव कल खालामनानै लानो थाखाय मिथिना लानो थाखाय आं हांख्रायहरनाय जाबाय। आंनि नाम्बारा जाबाय 9957305927। नोंथांमोना माबायदि खालामगोन बे बादायलायनायफोरखौ आरो गुबुन गुबुन हारिमु बिथिङाव नोंथांमोना माबायदि नाजादों? ओरैनोथ' जोंहा 28 जानुवारिनिफ्रायथ' 29 जानुवारियाव जोंहा माबा दङ गेवलां मेल। बेहाय जोंहा हांख्रायजानाय मेथाइ रोजाबगिरि दङ आरो मोसागिरिबो दङ। माने कालारफुल आरो बिराद मोजां जागोन आरो नायनानै रायजोफ्रा मोजां मोनगोन। गाहाय सोर बाहागो लाफैगोन? गाहाय जोंहा माबायाव दङ लास्ट खालि 1 फेब्रुवारि बेहाय जोंहा बै सानखालि जोंहा जोंनिनो बर' हारिमु बिथिंनि बा बर' रोजाबगिरिनि बयनिबो बर'नि गेजेराव सबसे देरसिन मिलौहाब देंखोगिरि बिथां बिग्राय ब्रह्मआ फैगोन आरो लोगोसे जोंहा गुवाहाटीनिफ्राय नेहा नीलम बर' बिथाङा फैगोन। बेनि अनगायैबो रायजोनिसिम माबायदि नोंथांमोना फोरमायहरनो सानो फैबाय थानाय समाव माबायदि हाबाफारिफोर लागोन? दा जों रायजोफोरनिसिम हांख्रायहरनाया जाबाय बेनो जाहाथे जोंनि बे गल्डेन जुबलि गलागाव आन्सलिकनि बाथौ धोरोमनि खुंफुंनायाव लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैनो थाखाय जोंनि गलागाव आन्सलिक बाथौ आफादनिफ्राय गुरै खावलायहरनाय जाबाय। गलागाव आन्सलिक बाथौ धोरोम आफादनिफ्राय बड'लेण्ड बुब्लि बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय। थारैनो नैबे समाव नोंथांमोना मा हाबाफारि खालामनो थियारि खालामदों? जों दा नैबे 25 मायथाइयाव जोंनि गलागाव आन्सलिक बाथौ धोरोम गौथुमा 50 बोसोर मोनफैबाय आरो जों बे 50 बोसोर मोनफैनाय लेखा जोङो गासै बाथौसाफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों जोङो देग्लाय 50थि सनाथि मायथाइ फोरबो फालिनो थाखाय जों हाबाफारि लादों। गाहायै मा मा हाबाफारि थागोन? जों गाहायै आलासि हाबाफारि हिसाबै जोङो सानबानि हाबाफारि लानाय जादों जोङो आरो जोङो बे सानबानि हाबाफारियाव जोङो हाबाफारि लानाय जादों। जोंहा गिबियाव जोङो जोंनि जि फिरफिला बिरहोनाय बे फिरफिला बिरहोनाय आरो बेनिफ्राय जुरिजेननानै जोङो जोंनि 50थि जि फोरबोनि 50था जोङो आलारि बाथि फोजोंनाय बेबायदि जोङो गिबि हिसाबै जोङो हाबाफारिखौ लानाय जादों। बे हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोना ओनसोलाव माबायदि बिफाव लाबोनो सानदों? दा जोङो जिहेथु जोंनि बाथौ धोरोमनि जिखिनि थासारि बे थासारिखौ नायनानै जिहेथु जोंनि बर' समाजनि गेजेराव गुबुन गुबुन धोरोमाव जोंहा मोजां मोननानै थांनो ओंखारनाय गोबां जोंनि गेजेराव ओंखारदों आरो जों बेफोरखौ फोसाबनाय लेखा जोङो दुलाराय बाथौनि जिखिनि बोसोन बे बोसोन बायदि जोंनि गलागाव आन्सलिक बाथौनि जिखिनि मावनो गोनां हाबाफारिफोर जोङो बेबायदिनो जोङो बिथांमोननि बोसोन बायदिनो हाबाफारिखौ लानाय जादों आरो। गोबां ओनसोलावनो लाइमोनफोरखौ बाथौ बिथिङाव बा धोरोम बिथिङाव लाबोनो नाजादों। नोंथांमोननि ओनसोलाव नोंथांमोना दायो बे बिथिङाव माबायदि हाबाफारि लादों? जोङो गलागाव आन्सलिक बाथौ धोरोम गौथुमाबो सेन्ट्रेलनि निर्देशना बायदियै बा जिल्लानि दैदेननाय बा बोसोन बायदियै जोङो गलागाव आन्सलिक बाथौ धोरोम गौथुमाबो लाइमोन आफाद आरो माइनाव आफाद बेफोरखौ सरजाबनानै जोङो गावबागाव मावनो गोनां खामानिफोरखौ जोङो दाना होनाय जादों आरो। गलागाव आन्सलिक बाथौ धोरोम गौथुमा गाहाय आलासि हिसाबै जोङो जोंनि अनजाथाव केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्म बिथांखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै लाबोदों। बिथांखौ जों हांख्रायदों आरो बिथांनि नुजाथिनाया जोंनियाव रोखा जाबाय आरो जों जर'खा आलासि हिसाबै बिथां मन्टुमनि रामसियारि आफादगिरि सालबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम बेबायदिनो
गुबुन गुबुन आलासिफोर दङ जोंनियाव बिथांमोना जोंनि जि गेवलां मेलनि हाबाफारि बेखौ बिथांमोना बाथौ बोसोनजों जोंनि गलागाव आन्सलिकनि बेन्दोआव थानाय गासै लाइमोनानो जा माइनावानो जा जोंनि गागि आफादफोरानो जा बायदि बायदि बोसोन होलांगोन होननानै जों मिजिंथिनाय जादों आरो बाथौ बिथिङाव माबायदि सांग्रांथि सावरायनो लाबोगोन बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो थांखि जानाय आलासि महरै जोङो मुस्रि सुरेश इस्लारि वेस्ट बेंगलनि लेङाइ आफादगिरि दुलाराय बाथौ महासभा बिथांखौ जोङो थांखि जानाय आलासि हिसाबै लाबोदों आरो बिथांनिफ्राय जोङो गोबां जोंनि बाथौनि जिखिनि बोसोनफोर बा जोंनि फालिनांफोर मावनो गोनां खामानिफोरखौ जोङो मिथिगोन होननानै जों आसा थिनाय जादों गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आरो दिनैनि बे 26 जानुवारि जे सुबुंखान्थि सान बे सुबुंखान्थि सानाव आङो गासै भारत हादरनि रायजो जानाय हारि माहारि बिथांमोननिसिम नैबे बड'लेण्ड बुब्लि रादाबनि गेजेरजों आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ गिबियैनो जासिग्रोनाय बावहरबाय। जोङो नैबे गलागाव आन्सलिक बाथौ दोहोरोम गौथुमा नैबे सनाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ देग्लाय मागो दाननि 14 खालारनिफ्राय लानानै 18 मागोसिम जोङो बेसेबांबा रंगिना संगिना गाब गोनां हारिमुजों जोङो देग्लायनि सनाथि मायथाइखौ फालिनो आखायाव लादों। जोङो 28 जानुवारि खालारनिफ्राय जागायनानै जोङो 1 फेब्रुवारि बे खालारसिम जोंनिया जोबथा जाहैगोन। जोङो हाबाफारिफोरा जादों जोङो 28 जानुवारि खालि जोंनि माखासे बेखेवगिरि आलासि बिथांमोना जोंजों बाहागो लानानै माखासे सायनासालि बेखेवनाय जौसां बेखेवनाय आलासि जिरायसालि बेखेवनाय बे हाबाफारिजों जोङो 28 जानुवारिया जोंना जोबनानै थांगोन। जोङो 29 जानुवारि खालि जोङो जोंनि बे बाथौ धोरोमखौ लोब्बा लाखिनानै जोङो मोनसे गेवलां जथुम हांख्रायनाय जादों। बे गेवलां जथुमाव जोङो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन जोंनिनो आसामनिनो मानगोनां केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म सार बिथांजों लोगोसे बाथौ धोरोमनि मिरुनि थांखि जानाय बिबुंथिगिरि आलासि महरै बाहागो लाफैगोन सुरेश इस्लारि बिथाङा वेस्ट बेंगलनि आरो बिथांजोंनो लोगोसे जों बाथौ धोरोम गौथुमखौ फोथांना लाखिनाय जोंनिनो नायल' जाल' सासेल' आगोमा MCLA सार बिथां पबित्र कुमार बर' बिथाङाबो बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैगोन। जोङो हैदिनखालिबो जोंनि जिखिनि प्रग्राम बेयो बेसेबांबा साबना हामना जागोन। बिदिनो जोङो सानफ्रोमबो हाबाफारि बायदियै जोङो मोनाबिलियाव मोसानाय बादायलायनाय हारिमु आयदायाव थागोन। ओमफ्राय मोनफ्रोमबो डान्सबो जोङो हांख्रायनानै लाबोदों। बेनि उनाव बेनि गेजेराव जोङो मेथाइ रोजाबनाय 29 जानुवारि खालि जोंहा मेथाइ रोजाबनाय हाबाफारि दङ। बेवहाय हांख्रायजानाय आलासि मेथाइ रोजाबगिरिफोर फैगोन। बेनिफ्राय 1 फेब्रुवारि खालार खालिबो जोङो मोसानाय आरो मेथाइ रोजाबगिरि माखासे जोंनि गोजौ थाखोनि मेथाइ रोजाबगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन। आरो बेनि अनगायैबो जोङो नैबे जोंनि बाथौ धोरोमनि जिखिनि खुंफुं आफादा माखासे जोङो सानमोन्दांथिजों साननानै जोंनि नैबे देग्लायनि फोरबोखौ माखासे गाब गोनां खालामनो नागिरदों। बेवहाय जोङो माखासे थाखोनि जेरै नाव जों मेचिनजों सालायनाय नाव बेवहाय जोङो गंब्रै राबार नाव गंनै ओमफ्राय मेचिन सालायनाय काठनि नाव गंनै बेयो फैगोन। ओमफ्राय गराय फैगोन। ओमफ्राय जोंनि गेजेराव नैबे मेलाया जोंनियाव गोबां रोखोमनि डिजाइनार जिखिनि सेल्फि स्टेन्ड बायदिसिना सेल्फिफोर थागोन। बेनिफ्राय जोंनि गेजेराव माखासे डिजाइनार दखानिफोर फैगोन। माखासे डिजाइन गोनां बेग लाबोगोन। माखासे गस्ला दखानिफोर फैगोन। बेवहायनो जोंनिया बेबी मिना बाजारबो थागोन। बायदिसिना गाब गोनां कालारफुल प्रग्रामजों जोंनि जि हाबाफारि बेखौ जोङो बारहोनो सानदों आरो